माबा मोनसे थांनायबा मोनसे जायो नै हायानो दामानो दादा हाबनानै दंसै गथ'मायानो ओइलानो कागजबो होनो रोंबाय नामा न' आयाव आखायाव लायनिया मंगलसूत्र खम दामि लायोना 30 थाखा 20 थाखानि गानहोजानो हिन्जाव माला बरियालाय फैसा बुरजा नाङा फैसा गैयि मानसि मा खालामनो नङा होमबा एसेनो सोलिनांगौ नामा खरसा लाखाबाय जोंहा बुजिनाया खोनायो जामाया नैलायनो खोन्थाखौ नङा र' ओरै हाहोनि नोंनि फिसाला लामगोन So guys, ini live saja tanglain saja nama mau tanggal naik tak? Bergan tu bang, bel. Nah, jadong. Oh tanglain sama, tanglain saja. Ayo sandu gosa. Babana mah, babano. Bung lagi sini mah. माबा मोनसे थांनायबा मोनसे जायो नै हायानो दामानो दादा हाबनानै दं सिङाव सलायबोबायना आधा इनिखायनो इसा दाथा जाबोबाय बे ओरै थुखांना गेजेरावसो थाहैबाय नामा थांनाय बे मासारि फैदो नुवानोखा 30 थाखा 30 थाखानि लायनिया मंगलसूत्र खम दामि लायोना 30 थाखा 20 थाखानि गानहोजानो हिन्जाव माला बरियालाय फैसा बुरजा नाङा Bila gana kan ini nih, kali gana kan ini lah. Mie yang kelap nih dengan mie bagur gadang kelap nih. Dan ini lah nih, anu kamu selalu lang besok. Light nih nih ya, andar. Oh, ceh ya, mana? Gan kain nih. Oh, kota kita kakin pada kata anjir. Bila kau nawe kadar gan kadar malah nilai nih. No, tamane gila merong kerja bayi kini lah nih upaya fede. Istirahat kan. Bisa gini masih paham nih mau apa? Esensial nang krono mah. Mew anda bermain ya? Mew hunde ini. Jam aja. Hati dengan senangnya lah. Ma, dustu. Mana? Ini siapa hunur deh? Apa hunur deh na? Agak sih ya. Agak sih na. Thằng nó, thằng nó, khuôn nó. Dosto le मैं नहीं लैपटॉप था लगा बेचना बुझने रोटी ना porta लादे माने ला नोंनो केक लादे न' जायगोन दे न' जायगोन औ न' फैलायबायना जोंना बा बे खस्थ' जाबायलै नामा
दासो मोनफैदों नामा जोंहा दे मासा दे मा आयो ओइ मा इदि फै itu dari kalau fitnah hai mandal numpang pernah kasih kaham bayi dah ini nih numpang pernah kasih kaham bayi nama hai so guys जों नै बुदलाना फैनानै बुद जानोसै माबायाव थांदोंमोन जोङो गय बारियाव माने निला फुजा होगोन ना लाना बिनिनो फुजा हैनो थांदोंमोन आरोना निला बुद जानोसै दा बर्थमान ओइलानो कागजबो होनो रोंबाय नामा नो आबुनो हायाव हो आखायाव हो माबानो हो बुद नैला नै गोलैबायमोन गुजुसोदोना बाबाया इनके कमदों आबुनिखौ जाना दे मा जाना आबुनिखौ जाना मा जान आबुखौ जान आबुखौ जान मा सला थिखांबाय दे सला बोख्लाय गरम जादों मा औ नोंबो जागोन दे स' गाइस बेन मेंबायनि ला भिडिअ बालाय नालिया थाबाय गथ' फिसाखौ नांदो खस्थ'लै नामा नै बुद जानोसै आरो भिडिअ जोब्बाय दिनिफ्राय मा जागोन नों जायाना जाया होनाङा इखो माबाखो होनानै इखो जाया मा माबाखो होनिर आं बिगुर जिरनानै गाइस नै फुंनिफ्राय मोनजाखायाखैमोन दिनैसो अमा बेदर मोनजासिगोन निला मथा मथि 2 मास जाबायमोन गामियाव हाबादोंमोन बेनिफ्राय निलाय टाइम अफ जागासिनो दङ नै आंबो जानोसै स' गाइस नै जानोसै नङा होमबा दिनैसो अमा बेदर मोनजादों गोबावदो जोंनि खाथियाव जायो आरो बेलेग एवदो जानोसै नै आयदाफोर मालाय जासिगोन सिखारनायाबो जादो मा मिनदोलाय थाइखारि नुलासिगोन नोंखो दा थाइखारि नुगोन नोंखो थाइखारियाव टेस्ट संनानै बे बे मेजेम मा होनदो नोंखौ खम जागासिनो थिगानो दोङो oh ini apa nih salah kan dana bay sungai kom जादों di guys nih जानोसै नङा होमबा थांना फैबाय जा ला बेयाव बिखुमजो थिंगालै नायगासिनो दङ बेयाव बिखुमजो नांनाबो बेयाव आरो बिहामजो बेनिफ्राय नै फिफादो फिसाज्लादो माबा गामगासिनो हेल' गाइस वेलकाम बेक टु माय चेनेल नुजोबाखै दे मा दे निखोला लानानै गायनोसै नामा नै बेखौनियाव ओरै होगोनलै मा नै मिथिबाय दिलुक हमना फै हागोन हाया हमनाव ओरै हमनाव दे दे हम ओरै हाहोनि ओइ पा थिखांखानाय जामाया नैलायनो उल्थाखौनो मा र' ओरै हाहोनि नोंनिनो सला लामगोन इयाव मिथिबाय तोरे सला लामबाय करबु नोंनिनो सला लामगोन इयाव मा मिथिबाय स' गाइस भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आरो फल' खालामबानो जाबाय नै भिडिअआ जागायबाय जोंनिया